हेलो खुलुमबाय गासैखौबो वेलकाम आंनि मिथिसार ब्लग चेनेलावहाय आरो गासैखौबो आङो खुलुमबाय आरो बेजों लोगोसे खुलुमनायजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे ब्रेकिं निउज लाना फैदों बाट बे ब्रेकिं निउजआ ओरैबायदि असम्भब जादोंना जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय हाग्रानिफ्राय मासे मोसौ मै ओंखारबोनानै बे मोसौ मैयाहाय गामियावहाय ओरै जारबारि एलेखा बा ओरैहाय कारिगाव बा ओरैहाय बिसमुरि हरै दिग्लि एलेखाजोंहाय बे मोसौ मैया गिदिंगासिनो दङ आरो मानसिफोरखौहाय सुगासिनो दङ दासिम साबा जाबाय होनना बुंदों दा सासेखौ आं फटक मोनदों आरो माखासेनिखौ आं फटक मोनाखै दा नोंथांमोना नायबानो जाबाय उदैयाव सुदों आरो बिबुआव गबाय दा बेखौहाय डाक्टारनियावहाय लांबाय होनना बुंदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय जायखिनि खामानि मावग्रा बा साख्रि मावग्रा बिथांमोनाहाय फरेस्टार बा फरेस्ट गार्ड बिथांमोनाहाय दा डिउटि होगासिनो दं होननानै खोनानो मोनदों खोनानाय बादिब्ला जाय मानसिया सौजादों बा सौजानानैहाय बिबु गदों बै बिथाङाहाय बादा होसेयावबो बिथाङा अख्राय थांनायावहाय दा बिदि खैफोदाव गोलैबाय दा थांगोन ना थाङा बेखौहाय एसेबां रावबो बुंनो हाया अब्ला आंनि खोन्थानांगौ आयदाया बेनोमोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक खालाम आरो शेयार खालाम थेंक इउ